So guys, आङो दा ब्रादारनि मा होनो हिमालयान बाइकखौ आं सालायगोन। इयो आंनि बाइकखौ सालायलांबाय। बेलासिलायबायनाय गैयालाबो 5टासो जाबाय टाइमा। दासो गुवाहाटीनिफ्राय ओंखारदों जोङो नै। गैयालाबो माबासो लागोन टाइमा 3.5 घन्टा। 5टा 6टा 7टा 8टा 8:30 नङालाबा 9टाफोरावसो मोनहैगोन आरोना। अनेक खामानि दंमोन बेनिखायनो लेट जाबाय। ट्राफिकबो दङ नै बिरादनो। बिराद डिफारेन्स मोनो R1 बाइकखौ सालायनानै बेखौ सालायबा। ओमफ्राय बेना हेन्देला गोजौ जाहैबायना, आंना एकदमबारे ओरै थाथारनांगौ आरो एकदम गाहाय जाथारो। चान्सआ बांसिन थायो R1 बाइकखौ सालायोबा। नोंना फाफ्लि सानाय आरो बेयो सिं सानाय आखाइ सानाय बेफोरो चान्स थायो आरो बेयावहाय बांद्राय बिदि सानायनि चान्स गैया। अबयसे नोङो सालायनो रोङोबा R1 बाइकआवबो बांद्राय साया आरोना। एकदमबारे टेकनिक दं बेबो। जायफोर R1 बाइक सालायो आखाइ सानाय एबा मोदोम सानाय जायोबा टेकनिक दङ, इउटिउबाव नायनानैहाय नोंसोरो सोलोंनो हागोन आरो। ओमफ्राय दा नै बेकग्राउन्डखौ नायलाय, सानाबो गैला नै सान हाबबाय। दा माबा ब्रिजआवहाय सालायगासिनो आरो ओइ जोंनिया सराइघाट ब्रिज। ओमफ्राय ओरैनि साइडजोंनि ब्रिजनि नामखौ आं मोन्थिया। जायखिजाया नोंसोरो मोन्थियोबा कमेन्ट सेक्सनाव बुंहरदो आरो हायोबा गुगोलाव नायनानैहाय बुंहरबानो जाबाय आरो। भिउआ बिराद समायना नुथारो नै। ओमफ्राय बै साइडजोंहाय माबा दं आरोना, बेयो मा होनो उमानन्द टेम्पोल हो। बेयाव थांनोबा बै साइडजोंहाय उजान बाजार साइडजोंहाय मोनसे उमानन्द घाट ना उजान बाजार घाट होननाय दङ आरो। बेयावहाय नोंसोरो घाट मोनसे फिसा दङ आरो, बेयावहाय बुकिं खालामनानैहाय बेयाव थांनांगौ आरो। बेखौ पिकक आइलेण्डबो होननाय जायो। स' दा जों थांबाय थानोसै, नोंसोर नायलांबाय था भिडिअखौ। आन्दायलायदों जोंना नै बर' राइडारजों आंजों इयाव थाबोदों। जों नुबोखादोंमोन आरोना, ओमफ्राय आं थाथ'वाखिसै। इयाव फैदोंसै नै एसे आवगोलाव दंफैयो आरो जोंनो 200 मिटार सिगां आवगोलावहाय। डेन्जार नुखायोना नै बर' राइडारखौहाय नायलाय सालायनाय स्टाइला हेभिनो। बेलासिबायबो नै जोंना उफाय गैयियाव बिदि बेलासियाव सालायनांबाय आरो बाइकखौहाय। माने न'आवबो सहैथारनांगौ आरो बेयाव थाबाय थायोबा माने एक्सपेन्सबो जायो नालाय बिरादनो। बेनिखायनो दिनैहाय सहैथारनांगोन आरो न'आवहाय। मा खैथायाव सहैदोंसै। लाखायो 3 घन्टा 3.5 घन्टाया लाखायो। हरनि सम ना, बांद्राय स्पिडबो थांजाया, बिराद रिक्सनि खोथा हरावहाय। आंथ' हराव बाइक सालायनायखौ रिकमेन्ड खालामा रावखौबो, माने बिराद रिक्सनि खोथा आरोना। बिराद डिस्टार्ब जायो ओरैहाय साइडजोंहाय जेनेबा मिडिलावहाय हो डिभाइडारावहाय बेरिकेड गैयाबा लाइना दा मोखाङाव नांफैजोबखायो आरो। मोखाङाव नांफैबा नों बिराद खस्थ' मोनो बाइक सालायनोहाय। लामाफोरखौनो नुनो नागिरा। दा बांद्राय गारि नुवाखैना, एसे मोनाबावथों एसे खोमसि जाबावथों लाहैले बिराद माबा जायो, खस्थ' जायो। नायलाय माबायदि मोना फैनायलाय ना। बेनो मोनसे बिराद मा होनांगौ जाखो, मोनसे बिराद प्रब्लेमा बेनो आरोना, बिराद गिदिर प्रब्लेम हराव बाइक राइड एबा गारि सालायनायनि मेन डिसएडभान्टेजआ बेनो आरो। प्रब्लेमथ' नङा, डिसएडभान्टेज। लागाव जालै नै फंबाया गोजाङै हासारलेनो नै। ओमफ्राय जोंना बर' राइडाराबो आंनि बाइकखौ सालायदोंमोन, आखाइ रुइबायनानै सोलायफिननांबायसो नै। सालायबाय थायाबा बिदिनो जाखायो। जायहा सालायबाय थायो बेसो माबा खम मोनोना। दाबो नै
97 किल'मिटार दंबावोसो ओमफ्राय टाइमा बेसेबां देखायदों 1 hour 48 minutes बरपेटा सफैनानै जालायबाय जोङो चिकेन ललिपप ना मा होनोमोनलाय बेखौ नै चिकेन ललिपप आंनि आलादा बावनिफ्राय ने चिकेन लेग पिस बायासोला नै लागाव जों एकस' जाबाय मा होनलाय ललिपप दा चिकेन ललिपप गोथाव लेग पिसनिफ्राय थावसिनबाव इनिफ्राय थावसिन जोंना बिजनि मोना जाबाय जोङो दायो बरपेटा बारनानैहाय बरपेटायाव बिदिनो एसे रिफ्रेशमेन्ट खालामबाय रिफ्रेशमेन्ट खालामखांनायनि उनावहाय होबाय जोङो दा बिजनियाव थांगासिनो आरोना बिजनि माने आंसो थांगोन आरो बिजनि साइडजों ओमफ्राय बिसोरो सानैबो बङाइगावआव थांगोन स' फाइनालि मोनफैबाय नै बिजनि अन्थाइ नांदों अबे अन्थाइ नांदों है जेबो जायाखैरा खाबारावसो नांदों खोमा दिसप्लेया जेबो जायाखैलै जेबो जायाखै बिदि गाहायफोरावसो नांदों ना अबावबा मालायबा अबाव नांखो केमेरायाव नांखो ना हेलमेटाव नांखो ना बेजों नांखो ओइयावथ' बै माबायाव टलगेटआवहाय फाइनालि मोनफैबाय बिजनि टलगेट ना गेरगाबारि टलगेट होनो जायखिजाया आं बिजनि टलगेट होनबायलै बाहागिफोर फाइनालि जोङो नै बिजनि खाथि टलगेटआव दंफैयो मा जायगा होनो बेखौहाय दाहालापारा टल प्लाजा आरोना बेनि टलगेटनि नामानो जाबाय दाहालापारा टलगेट इयो दा जोङो बिजनि मोनफैबाय ओमफ्राय दा जों सानैजों माने बाय लालायसिगोन आरो अराय समनि थाखाय नङालै नेक्स्ट भिडिअआवनो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट राइड बिदिनो अबाव थांनाय जायो नोंसोर नायबाय थाब्लानो जाबाय आरो ना बिदिखौहाय औ बिराद गोजानदों ना र'आ गगा मोनलायलायबाय नै एसे स' नै माबा बुंनो गोसो दंबा बुंदो दे ब्र' थिंकु नार्जारि बेजों जों दा बिदाय लालायफिननोसै साननैसोनि थाखाय ने गाबोन लोगो मोनफिनगोन दा गाबोनबो लोगो मोननो हागौ खाथिखा जोंना आरो समासो जालाया ना एबारथ' सम दिहुननांसिगोन राइड लाबाय थानोसै ओमफ्राय दिनैहाय जों गेलेफिननोसै माने गावसोलायनो बादोंमोन दिनैहाय एसे दे ब्र'इदला दे औ दे बाय मोजां सालायलांदो औ दे बाय भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामनोसै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो ओमफ्राय साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै होलांदो स' बाय गाइस थेंक इउ फर वाचिं नै फंबायाबो बाय होनबाय स' एन्ड खालामबायलै